खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 जुन शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जिउआरि राहायाव जौगानाय फैगोन, रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। वृष राशि। नाजानायनि गेजेरजों खामानिया जाफुंनो हागौ, फालांगियारि बिथांखिफोरा जाफुंगोन। मिथुन राशि। रोंगौथि गोनां सोलोंथाइनिफ्राय मुलाम्फा जागोन, रांखान्थियारि बिथिङा जौगागोन। कर्कट राशि। जिउआरि राहायाव जौगानाय फैगोन, रां थिसननायाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। सिंह राशि। समाजाव नोंथांनि माना बांगोन, सावस्रिनि सायाव सांग्रांथि जानांगोन। कन्या राशि। बादायारि बिथिङाव जाफुंसार जागोन, नखरारि जिउआव गोजोन फैगोन। तुला राशि। जिउआरि राहायाव देरसिननि मदद मोनगोन, नखरारि सोमोन्दोआव मोजां जागोन। वृश्चिक राशि। खामानिनि बिथिङाव जेंना नुजानो हागौ, रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों थिरांथा लानांगोन। धनु राशि। फालांगियारि बिथिङाव गोबां मुलाम्फा जानो हागौ, सावस्रिया मोजां थागोन। मकर राशि। जिउ राहायाव मोजां खाबुफोर फैनो हागौ, रां थिसननाय समाव सांग्रां जानांगोन। कुम्भ राशि। थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन, नखरारि जिउआव गोजोन फैगोन। आरो मीन राशि। जाफुंनो थाखाय गोख्रों नाजानांगोन, सावस्रि आरो राङारि लेनदेनाव सांग्रां थानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।